सोरबाया गाबदों सोरबाया मिनिदों बोसोर बोसोरनि उनाव मैयानि थांनाय सानाव 8 जननि हियारिं साब्रैया केन्सेल साब्रैनि गेजेराव बेल सानैया उदांनि लामायाव सानैया गुबुन दायनि थाखाय उदां जानो हाथ'वा एहेजार खेना घन जंगলৰ ইমূৰৰ পৰা সিমূৰলৈ आनहर बिथांमोननि नाजानायाव दिनै बियो गिबि खेब एनआईनि स्पेशल केसनिफ्राय मोनसे जों बेल एबा जागायजेननाय जोङो दिनै साब्रै जों बेल मोननो हाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिरथार बाथ्रा सोरबाया गाबदों सोरबाया मिनिदों सोरनिबा थाखाय रंजाथाव सोरनिबा थाखाय दुखुनांथावना नाथाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा स्टेप स्टेप फारि फारि दिहुननो नाजादों नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दावहारु नखरनि बिदा फंबाय आंगो लोगोफ्रा बिटिआर सान्थि शक्तिनि गेजेरजों गासैबो एक्सएनडिपिनि जाय दावहारु बिथांमोनखौ खेबसेनो उदां जाबोगोन होननानै आसा खालामदोंमोन नाथाय सरकारनि नोजोर माखासे आयेननि बिजिरनाय बायदि स्टेप स्टेप गेदेरमा दैदेनगिरिफ्रा नाजादों नाथाय मानि थाखाय स्टेप स्टेप बुंस' हाया दिनैनि समाव मोजाङै बिजिरोबा सोरबा सिभिल सोरबा ट्रेनिं लानाय सरकारा जेबो बुजिया एक्सएनडिपिफोरनि नोजोराव दिनै मानो सोंलु सोरनिबा दैदेननायाव सोरबा बिथांनि मुंखौ सोरबाया गावथारदों सोरबाया बिथांनि लिडिंआव जादों बिथाङानो बे दायखौ मावदों होननाय जाय दावहारु बिथांमोना उदां जायखौ जों बा बेल जायखौ जों नुदों बिथाङा बै एक्सनाव गैयामोन बिथाङा बै जाथायाव गैयामोन बेबायदि दावहारु जाय जोबथेसालियाव दं बिथांमोननि खुगानिफ्राय जाय एक्सनाव दंमोन जायनि बिथोनाव दंमोन बिथांमोना उफाय गैयैयाव अबेबा एक्सनखौ जोंनो मा साननानै मावफ्लांदों गावनि जिउखौ बासायनो थाखाय अबेबा लामायाव सिलाइनि गुलि गावनायाव सोरबा थैदों बे दायनि थाखाय जाय गावखौ खारग'नो थाखाय बे लामाजों खारनो हानाय बायदि सिलाइ गुलि गावनायाव सोरनिबा मोदोमाव नांबाय बिथांमोना उदां जायखौ नुदों सोरनिबा नोजोराव बिथांनि थोननाय बिथांमोना एक्सनाव दंमोन बेबायदि मानसिया उदां जायखौ जों नुदों जोंनिफ्राय मोनसेल' आसा सोरबा सिभिलानो जा सोरबा ट्रेनिं लानायानो जा जाय एक्सएनडिपिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय 1 घन्टाबाबो 2 घन्टाबाबो बे एनडिपि नाथाय जोंनि सोंलु बा आंनि सोंलु जाय दावहारु बिथांमोनखौ थांखि थांखि आमोखा मोननानै एक्सनाव दंमोन बिथांमोननि बिथोनावनो जादोंमोन बिथांमोना मानो उदां जायाखै उननि समाव जोंनि बर' हारिनि गेदेरमा मोनफ्रोमबो दल संगठनफोरनि गेदेरमा बिथांमोननि नाजानायाव बयबो थाबैनो उदां जागोन बयबो आसा खालामदों भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलांबा स्पष्ट बुजिगोन दृश्य चिरां संरक्षित बनाঞ্চলৰ खुलुमबाय गिबि गिबियावनो एक्सएनडिपि वेलफेयार एसोसिएशन गासिबनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय जों गोनांथार मोनसे आयदा एबा खौरां लानानै जों दिनै खौरां मेल खुंनाय जादों बिनि जाहोनानो जाहैबाय जोंहा थांनाय 24 तारिख 10/2024 बेवहाय एनआईए स्पेशल एनआईए केसफोरनि माखासे हियारिं दंमोन बेखौ लानानै जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंनो नागिरदों मानो होननानै बुङोबा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय जोंहा एनआईए नि माखासे
केस जानानै थानाय सा 56 बिथांमोना एनआईनि फार्स्ट ट्रेकआव सोलिगासिनो दंमोन केसा दिनै बिथांमोना फैयै फैयै दाखालि थांनाय 24 तारिख 10 2024 आवहाय बियो हियारिं जाबाय आरो मैया 30/1/2015 बेवहाय डेट अफ जाजमेन्ट जादों बे जाजमेन्टआवहाय जोङो गुवाहाटी अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआवहाय जोङो हाइकर्टआव एपिल खालामदोंमोन सा 8 हिसाबै सा 8 जनखौहाय जोङो गुवाहाटी हाइकर्टआवहाय बिथांमोनखौ बेल होनांगौ होननानै जोङो एपिल खालामदोंमोन दा थिग बेबायदियैनो सा 8 निफ्राय जों दिनै सा 4 खौहाय जोङो दिनै बेल मोननायाव सक्षम जाबाय बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै अजय बसुमतारी बि बुहुम सन अफ बलेन्द्र बसुमतारी विलेज दुलिगाव पोस्ट अफिस बासुगाव डिस्ट्रिक्ट चिरां 2 नम्बराव दङ दिलीप बसुमतारी बि बिरबायसा सन अफ सलेन्द्र बसुमतारी विलेज थाइसबारी पार्ट 2 टीएस बिजनी डिस्ट्रिक्ट चिरां 3 नम्बरावहाय दङ नितुल दैमारी डि नायहाब आरो सन अफ जगेश्वर दैमारी विलेज हरिम्बापुर टीएस दिखियाजुली डिस्ट्रिक्ट सनितपुर 4 नम्बरावहाय जुलियास बसुमतारी बि जुजाय सन अफ केमाय बसुमतारी विलेज नंवान जियागुरी टीएस दिखियाजुली डिस्ट्रिक्ट सनितपुर बिथांमोननि केसा 2/2015 बिथांमोना बे केसावहाय जानानै दंमोन दिनै मैया 30/1/2025 मायथाइयाव बिथांमोना अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय दिनै बेल मोनबाय बिनो गोजोनथाव बाथ्रा दिनै बिनि थाखायनो जोंनि एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशन आरो लोगोसे जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सार लोगोसे जोंहा बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी सार जोंहा डेपुटी चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी सार सान हर बिथांमोननि नाजानायाव दिनै बियो गिबि खेब एनआईनि स्पेशल केसनिफ्राय मोनसे जोङो बेल एबा जागायजेननाय जोङो दिनै 4 जों बेल मोननो हाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिरथार बाथ्रा दिनै बेबायदियैनो मोनफा मोनफायै केसफोरखौ फोजोबनायनि जोङो पदकेप जोङो एपिल खालामबाय थादों आरो सान हर दिनै जाय सारमोना खुंथायाव थानानै खामानि मावदों जों दिनै बिथांमोनखौबो धन्यबाद होहरदों जों एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै थालांनाय माखासे जे इश्यूसफोर दंबावो जोंहा नैबे दायो माखासेया दंबावो बिथांमोना फार्स्ट ट्रेकआ सोलिगासिनो दङ बिथांमोननिखौबो थाबैनो अनारेबल हाइकर्टआवहाय जोङो लाबोनायनि एडभोकेट एके भट्टाचार्य सारनि नाजानायाव लोगोसे एडभोकेट सब्द राभा सारनि दैदेननायाव बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंहा कनकन कलिताबो दङ दिनै बिथांमोना सान हर नाजानानै दिनै जोंनि 4 एक्स-एन-डि-बि फोरखौहाय बेल मोननायाव जाफुंसार खामानि मावदों दिनै जोंनि एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशन जानानै जाय बिथांमोना बे 4 बिथांमोनखौ जे बेल मोनहोबाय बिथां एडभोकेट एके भट्टाचार्य सार एडभोकेट सब्द राभा सार आरो एडभोकेट कनकन कलिता जों बिथांमोनखौबो एक्स-एन-डि-बि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय धन्यबाद हरो गोजोन्थों बेनि गेजेरावनो जे सरकारा जेबो मावाखै होननानै मोनसे बिबुंथि मोनदों बेबायदि खोनादों दा बेनि बेलायाव मा बुंनो सानो नंगौ थारैनो जों दिनै नुहुरो जे गुबुन गुबुन एबा जायफ्रा बेरेखा हान्जा बे बेरेखा हान्जाया अराय सम बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो दिनै बिथांमोना मेगन नुसेयावबो नुयै बायदि जानानै दङ दिनै थांनाय 20 सेप्तेम्बर 2024 आवहाय जोङो भुटान जेलनिफ्राय लाबोनो हादों बेबो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे हाबाफारि बिथांमोना दिनैसिम जेलावनो सैसोनांगौमोन बिथांमोननि केसा दाबो 15 बोसोर 20 बोसोरसो दंबावोमोन नाथाय बेखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ सारा सान हर नाजानानै हिज एक्सेलेन्सि जोंहा भुटाननि राजाखौ खावलायनानै दिनै बिथांमोनखौ लाबोनायाव सक्षम जादों बेबो मोनसे बिराद गिदिर हाबाफारि बेखौबो दिनै बिथांमोना नुसेयावबो मावाखै खालामाखै दिनैनि तारिखआवहाय जोङो नै दाखालि थांनायसो 28 जानुवारि जोङो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै जोंहा मुंख्लंफोरनो 5 लाख करि अनसुंथाइ होनाय बेबो जाफुंसारनाय बिराद गिदिर बेबो जोंनि एक्स-एन-डि-बिनि थाखाय दिनै आरो लोगोसे दिनैनि दिनावहाय जोङो 4 स्पेशल एनआईए केसनिफ्राय जों दिनै बेल मोनफुंनो हाबाय दिनै बेफोरबायदि खामानिफोरखौ नुनानैबो मावाखै एबा खालामाखै एबा जायाखै होननाया बेयो जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव जों दिनै जाय बिथांमोना अपोजिशनाव थानानै बेफोरबायदि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ जोङो खाबजायाखै आरो जों अरायसम नुबोबाय थादों जोंनि खुंथायाव थानाय मानगोनां प्रमद बर' सार मानगोनां डेपुटी चिफ जोंहा गोविंद चन्द्र बसुमतारी सार आरो जोंहा इएम फेरेंगा बसुमतारी आरो जोंनि माखासे
गोख्रों बिटिआरनि EM MCLA बिथांमोना खामानि मावगासिनो दं दिनै बेफोरावनो नांसाबनानै दङ आरो जाफुंसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जाबोगासिनो दङ दिनै जोंहा बारा गैलिया जे रिहेबिलिटेसन हिसाबैबो बारा गैखाला आरो नैबे एक्स ग्रेसिया हिसाबै गासै जोङो 3,111 नालाय दिनै फैयै माखासे होबाय फारि फारियै बेबो जालांबाय थासिगोन होलांबाय थागोन थ' जोङो दुखु नांदों बेखौनो बिथांमोना इसेबां पजिटिभलि खामानि मावनायखौ अबे नोजोरै माबोरै नेगेटिभ चेन्जआव लांबाय थादों बेयो खुब दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बिथां रन्जन दैमारि बे रन्जन दैमारिखौ लानानै दिनै सावरायनायनि मोनसे बिन्दो जानानै दं आरो बेखौ लानानै जे नैबे बिटिआर एकर्ड बे एकर्डखौ गाज्रि होननानै बा जाफुंसार मोनसे एकर्ड नङा होननानै बुंनो नागिरो बिथांनि माबाफोरा दंमोन एक्सुअलि बियो जोङो जेब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बियावबो दंमोन जों दिल्लीयावबो थांदों जोङो हम मिनिस्टारनिबो जोङो गोसोखां बिलाइ होबोदों जोङो नैबे जोङो एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशन दानानैबो जोङो गोसोखां बिलाइ जोङो दिल्लीयाव हम मिनिस्टारनो होदों हम मिनिस्टार सारखौबो जों लोगो लादों खननै खनथाम जाबाय आरो जि अरायसम दाबि दैखांबाय थादों जे जोंहा सासे सुक्तिकारि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ दिनै पिस एकर्ड जाबायबा पिसखौ हनार होनानै बिथांखौहाय जेलनिफ्राय उदां अखराङावहाय हेगारनांगौ होननानै जों अरायसम दाबि दैखांबाय थादों दिनै बे दाबिया अरायसम थागोन आरो मानगोनां जोंहा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' साराबो खनसेल' नङा गोबां सम रायलायबाय हम मिनिस्टारजों रायलायबाय ओरै आसामजों CM सारजोंबो रायलायबाय हेमन्त बिश्व शर्मा सारजों दिनै बिथाङा गावनि लेभेलाव जेसेबांखि सावरायनांगौ खामानि मावनांगौ बेखिनिखौ मावबोगासिनो दङ नाथाय आनफर्चुनेट थांनाय दाखालि जे बिथांमोनखौहाय बे अबस्थायावहाय बेल होनाय जानाय नङा होननानै हनारेबल सुप्रिम कर्टनिफ्राय जे राय होदों बियो सोमोनांथाव जादों जोंबो आसरित जादों जे जिनिसा बिदि जानाङामोन पजिटिभलि खारनाय हिसाबै जोंबो बेल मोननायखौ हास्थायदोंमोन नाथाय आनफर्चुनेट मा जादों जोङो बियो दुखुनांथाव बाथ्रा जादों आद्रा थाबावनाय बारग'नाय बेफोरनि थाखाय नोंथांमोना मा राहा बे समाव लानो थाखाय आवगायदों नोंथांमोननि वेलफेयार एसोसिएशन औ बियो जोबोद मोजां बाथ्रा माने जोङो एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै दिनै जोबोद मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों जोङो गोजोन गोरोबथा जाबायब्ला गोजोननि जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफा खामानि मावलां जों आखायाव लादों आरो एक्स एन डि बि वेलफेयार एसोसिएशननि मेन थांखियानो बेनो जे जोंनि थालांनाय माखासे इस्युसफोरा जाहाथे जोङो मावफुंलांनो हायो जोङो बेखौ अरायसम आखायाव लागोन आरो बेनो जोंनि भिजन जोङो भिजन मिशन 2025 हिसाबै जों बेखौनो लादों दाखालिबो जों रिजोल्युसन पास खालामबाय जोङो जे जोंनि थालांनाय आद्रा जेसेबां खामानिफोर दङ जों बेफोरखौ मोनफा मोनफायै जों अरायसम मावलांगोन आरो बेनो जोंनि थांखि थांनाय समफोराव 678 नि रेगुलेसन बे नंखाय एक्सएनडिबिफोराबो मोननाङिखौ मोनगोन जायखि 2 लाख 5 लाखनि सरकारा होदोंमोन बेनि सायाव नोंथांमोना बेफोरबायदि जाबायबा मा डिसिप्लिन एक्चुअली बियो एस हिसाबै एस नि गोदो कालेक्शन खालामनानै हरनाय जादों पि हिसाबै पि नि कालेक्शन खालामनानै हरनाय जादों आरडि हिसाबै आरडि नि कालेक्शन खालामनानै हरनाय जादों दिनै बेफोरखौनो नायबिजिरनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ जोङो जयै सावरायलायनानै बिनि बेलायावबो जोङो माखासे पदक्षेपबो लाबावगोन बेथ' साफा सानैया ओरै जानो हागौ जों बेफोरखौहाय गोख्रों राहा लागोन दिनै मानि थाखाय बेफोरबायदि जादों दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ बहा आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो जेला बेसे गोबाव जाखो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया इन्दिबिमोन नामा इन्दिबियाव दंमोन आं बबे जायगायाव बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबा दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर नोंथाङा गथ'फोर दं गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो साफानो
दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ बहा आबना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकारा जिहेतु इन्डिपेन्डेन्ट दैदेनगिरिफ्रानो दङ दा बिटिआर प्रमद बर दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं